गुवाहाटियाव फैनानै गाइसफोर बिराद गोदोर मोनसे गोरोन्थि जाबाय इमारजेन्सियाव गाइस एकदम ओरैबायदि तारातारि जाबाय आधा घन्टानि गेजेराव आङो राङापारा ट्रेन स्टेसन मोनहैथारनांगोन सयथिनोबो मोनहैगोन ना मोनहैला आइयो माने दिनैनि बायदि एकदम इमारजेन्सि जिबनावबो जाफेराखै आरोना एकदम उपाय गैया नै दायो राङापारा स्टेसन मोनबाय जोङो प्लेटफर्म हायो ट्रेन मोनगोन ना मोना खुनु आखायानो गैला आरोना ओरैबायदि तारातारि फैबायना गाइसफोर मा होननानै बुंनो नैबे राङापारा प्लेटफर्म आरोना फंबाय सासे दिनफैदों आंखौ दा टिकेट लाहैनांगौ आरोना उपाय गैया हायो ना सागाबसो मोनलांदों ना दै गिलासो मोनलांदों ना मा मोनलांदों ना हिन्जावखौ मोजां मोजां माथो बुंनो उपाय गैया गारिया अलरेडि माबा जाखाबाय आरोना लाइन जाखाबाय मा होनो बेनिफ्राय भिडिअखौ मोजां मोनदोंबा अन्नानै साबस्क्राइब खालामनानै होदो बेनिफ्राय लाइक खालामनानै होदो बेनिफ्राय हायोबा लोगोफोरनि शेयार खालामनानै होदो होमबा थांबाय थांसै नामा नोंलाय बैयाव दसे थांसै फै नोंबो थांफानोसै नामा थांफानोबालाय होदो जारलासो ओरैबायदि हाखु दाखु हाबाय आइयो सयथिनोबो गारिखौ बारग'सिगोन साननानै माने बिराद सिन्था जादोंमोन आरोना गाइसबो खिन्थु गारिखौ ट्रेना बारग'नाय मोनबाथ' मा जागौमोन ओरैबायदि स्पिडआव हाखु दाखु फैनांबाय ना मा होनना बुङो आरो एकदमबारे स्पिड बहुद स्पिड नोंथांमोननि थाखायनो माने गोबां माने ब्लगफोर लाबोनो आं नाजागासिनो गाइसबो नोंथांमोना सापर्ट होलांबाय थाबानो जाबाय आरो जायफोरा माने गोदानाव चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखै नोंथांमोना चेनेलखौ साबस्क्राइब खालामना होदो आरोना बेनिफ्राय बेल आइकनखौबो दाबायनानै लादो जाहाथे नोंथांमोननि मटिभेसनजों आङो माने गोबां माने मोजांसिन आङो माने कन्टेन्ट आरो ब्लगफोर लाबोनो हानाय बायदि आरोना जेब्ला माने बहाबा जारनि खालामो अब्ला माने लोगो थाफाबा मोजां जायो आरोना खिन्थु हारसिं एकदम गोदाव सोराव माने मा खालामगोन मा थागोन बहा थांगोन मा मागोन बिदि जायो आरोना खिन्थु आंहा लोगोबो गैया हारसिंसो थांगासिनो आरोना दा आंजों लोगोसे मबाइलानो लोगो जानानै दं आरोना स' गाइस बेनिफ्राय लोगो सासे फैनो गोनां दंमोन खिन्थु फैनाय जायासै आरोना बे फैनो हायासै खिन्थु आं हारसिंब्लाबो आं थांथारगोन होननानै फैबाय आरोना दायो फाइनाली गाइस कामाख्या स्टेसन मोनफैबाय दायो आरोना कामाख्यानिफ्राय दा माथिं थांनाय जागोन नोंथांमोना एसे नायलांबानो जाबाय एसेबां हायो आं कभार खालामनो सेस्था खालामगोन आरोना एकदम गोदाव सोराव गरम आइयौ सयथिनोबो गुवाहाटियाव 12 बोसोरसो जाबायमोन आं फैयाखैमोन गामि ओनसोलाव थाबाय थानाय नालाय मा एकदम माने माबाखौनो जायगाखौनो सुखुथाराखै गरम आयौ सयथिनोबो गुवाहाटियाव फैनानै गाइसफोर बिराद गोदोर मोनसे गोरोन्थि जाबाय माने एड्रेस होनाया गोरोन्थि जाबाय आरोना बेनिफ्राय गासिबो गुवाहाटि ओरैबायदि गरम मा होनो फाग्ला जागोन जोंनि गामि ओनसोलाव थानायानो थिगलाय सयथिनोबो सिटि जायगायाव थाथावा गिदिंलागासिनो आरोखि दा सान्दुं गोसा सयथिनोबो थोद ओंखामबो उखैबाय ओंखाम जाना लाहैग्रोनोसैदां नंदों आरोना दा थाबायगासिनो मा होनो थाबाय मेंबाय ओमफ्राय ओंखाम जानो नागिरदों आरोना एसे फ्राइड राइसफोरखौनो जालाबायनोसै गोदाव सोरावनो जानला मानलाबो जाजायाना सान्दुं साला सायहा नागिरै दासो मोनदों गाइसफोर ओरैबायदि सान्दुं थाबायबायना ओमफ्राय दा माने अट' भारा लानानै थांनो गोनां जायगायाव थांसै आरोना नोंथांमोननो बारा एसेबां माबाथ' आं देखायनो हायासै खिन्थु जेसेबां हायो देखायगासिनो आरोना आं दा अट' गाखोबाय अट' गाखोनानै थांगासिनो बेराय बिराद मेंबायलै दा अट' गाखोबाय आरोना गुवाहाटिनि लामाफ्रा नुदों अट'आ बेसेरा ओरैबायदि खस्थ' गाखोनांगौ बोलो होख'हाया अननाय मोनदां सयथिनोबो ओरैबायदि गोजौआव गाखोलांनांगौ बेफोरखौनो बिराद गोजौसो नालाय आरो अट'निफ्राय ओंखारबाय आरो हाजो गोजौ उथिगासिनो गाइसफोर मा होनो एकदम आगन साजोबलाय लांबाय नै फाइनालि गाइसफोर मोनफैबाय आरोना दायो नैबे नै आंनि उन्दुग्रा जायगाया बेयावनो सप्तासेसो आंनि उन्दुग्रा जायगाया बेनो गाइसफोर न'निसो साबसिनालाय सयथिनोबो बिराद मेंबाय बिराद थाबायबोबायना एकदम हाजो गोजौआवसो माने बे जायगाया ना दा हाजो गोजौआवसो दा थाबाय ससे थाबायबाय ससे अट'जों फैबाय ससे थाबायबाय ससे अट'जों फैसा बासिनांगौना एसे मोनफैमारबाय आरोना फाइनालि बेनिफ्राय दा सफैबाय रुमाव मोनफैबाय बेनिफ्राय दा दुगै लोबै एसे फ्रेस जानोसै एसे बेरायनोसै मैया मोनाव उन्दुनाया माने मोजां जायाखै आरोना एकदम माने
3 घन्टासोल' उन्दुनो मोन्दों साला सासे मानसिया उन्दुनांगौ 7 घन्टा 6 घन्टा आं उन्दुनो मोन्दों मात्र 2-3 घन्टाल' उन्दुनो मोन्दों आरोना थानांगोन साननैसो थानानै एसे खामानि दं बेखौ मावखांनानै फ्राय माने हप्तासेनि उनाव आं न'आव थांफिनगोन आरोना दा बेखौनो सानबाय थादों न'खौ गोसोखांहरबाय थादों आरोना जेब्ला न'निफ्राय गोजानाव फैयो एकदम माने न'नि मानसिफोरखौ न'नि परियालफोरखौ गोसोखांहरबाय थायो आरोना माला थांनो मोनगोन एकदम माने बे स्पेसियेलि एलबिनिया माने आं गैयाबानो एकदम खाराव माराव जाबाय थायोना एकदम बेखौनो माने गोसोखांहरबाय थादों आरोना आङो सानसे गैयाबानो माने दसे गैयाबानो माने नागिरबाय थायो मेंग' जुइस मोनसे लोंना लानोसै बिनि उनाव दुगैनोसै साफा जानोसै दसे उन्दुनोसै दिनैनि ब्लगखौ आङो बेसेबांखिनियावनो दोनथ'नोसै सानबाय आरोना बेनिफ्राय नेक्स्ट भिडिअ आं लाबोगासिनो नोंथांमोना सापर्ट खालामबानो जाबाय आरो चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैबा साबस्क्राइब खालामनानै लादो आरो बेल आइकनखौबो दाबायनानै लादो आरो हायोबा लोगोफोरनो शेयार खालामबानो जाबाय स' थेंक इउ स' माच गाइस फर वाचिं द भिडिअ बाय बाय